खुलुमबाय लोगोफोर, जोंनि बड'लेण्ड टेक चेनेलाव नोंथांमोनहा दिनै खोन्थागोन जिअ नेटखौ माबोरै स्पिड बारायो। जिअ नेटखौ स्पिड बारायनो थाखाय नोंथांमोनहा मोननैसो सेटिं खालामनांगोन। मानोना सेटिंआवनो एसे गड़बड़ खालामना दोनो माखासे मानसिफ्रा, बेनि थाखायनो नेटआ स्ल' जायो आरो खाथियाव टावार गैयिनि थाखायबो स्ल' जायो। बेनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदों। नोंथांमोनहा मोननैसो सेटिं खालामनानै ट्राइ खालाम, नोंथांनि जिअ नेटआ स्पिड जानो हागौ। बेनि थाखाय भिडिअखौ स्टार्ट खालामसै, फैदो। नोंथांमोनहा बेनि थाखाय गावनि मबाइलनि सेटिंआव फैनांगोन। बे सेटिंआव क्लिक खालामदो। सेटिंआव क्लिक खालामनायनि उनाव बिनि उनाव बे आलदा थायो आरो अपसनफ्रा। मानो होनबा आंना दा मर सेटिंआव दङ। नोंथांना बेलेगबो देखायगोन। जिखुनु बे सेटिंआ थायो आरो नागिरना मोनगोन। नोंथांमोना आं देखायगासिनो, नोंथांमोना मोजाङै नायलां। आं मर सेटिंआव क्लिक खालामबाय। बेनि उनाव सेलुलार नेटवर्कआव क्लिक खालामदो। बे थाखायो आरो बयनिबो मबाइलाव बे अपसना थाखाथारो। बेनि उनाव एक्सेस पइन्ट नेम। बेनि उनाव बे प्लासआवबो क्लिक खालामनानै बानायनो हागोन नों, ओमफ्राय नैबेयावबो क्लिक खालामना बानायनो हागोन नोङो। दा आं नोंसोरनो प्लासआव क्लिक खालामनानै देखायनोसै। बेयाव माने सोरनाबा बे थाखायो आरो जिअ, बाव होनांगोन नों फार्स्टआव जिअ 4G। ओमफ्राय बे एपिएनआव जिअ नेट होनो अके होदो आरो एपिएन टाइप बेयाव डिफल्टखौबो होदो, ओमफ्राय बे SUPL बेखौबो होदो, ओमफ्राय नैबे XCAP बेखौबो होदो, ओमफ्राय बेनि उनाव अके होदो। ओमफ्राय जाहैबाय दा मेन नैबे सार्भार, बेयो सार्भाराव क्लिक खालामदो। बेयाव लिरनांगोन नोंथाङा www.wfgio ओमफ्राय 5% 4g.com अके होदो। ओमफ्राय ओरैजाय एसे गाहायाव फैनानै नैबे एपिएन प्रट'कल, बियो IPv4 आव दं नालाय, बेखौ नैबे IPv4 IPv6 बे गाहायाव क्लिक खालामदो। बेखौबो बिदिनो, ओमफ्राय बे जाबाय। ओमफ्राय नैबे बेरार, बेखौ गासिखौबो क्लिक खालामनांगोन। मानो होनना नोंथांमोननि बे खाथियाव टावार थाया, सोरनाबा गोजानाव थायो, मोजाङै टावार नाङा, बेयावनो स्ल' जायो नेटआ। बेखौ खालामबा नोंथांमोना एसेबाबो स्पिडसिन जागोन आरो। दा बेनि थाखाय बे LTE क्लिक खालामदो, बेखौबो गासिखौबो क्लिक खालामजोबदो। गासिखौबो क्लिक खालामजोब्बाय। ओमफ्राय बेखौ अके होदो। अके होनानै ओमफ्राय MVNO नैबे ननाव थायो नालाय, बेखौ SPN खालामना होदो। ओमफ्राय दा नोंथांना जिअ'बा बेखौ जिअ होदो, जिअ 4G अके होदो। नोंथांमोना नायना लादो नैबे नेमाव जिअ 4G होदो, ओमफ्राय बे एपिएनआव जिअ नेट, ओमफ्राय एपिएन टाइपआव नोंना लिरनायबो देखायो नोंथांमोना। आंनाबा अपसन दंखायो डाइरेक्टनो, टिक मार्कल' होलांनांगौ आंना। बेयाव होदो, ओमफ्राय बेखौ अके होदो। ओमफ्राय बे सार्भाराव होदो www.wfgio 5% 4g.com। नोंथांमोना मोजाङै नायनानै लाखादो। नै बे आंना जाजोब्बाय। नोंथांमोना बे 3 डटआव क्लिक खालामदो, ओमफ्राय नैबे सेभआव होदो, अब्लानो बे जाबाय। नोंथांमोना बे सेटिंखौ खालामबानो एसेबाबो आगोलनिफ्राय स्पिडा जासिनगोन आरो 10% बाबो स्पिडसिन जासिनगोन। भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो अननानै शेयार खालाम। आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम। गोजोननाय थाबाय।